Hello friends, welcome back to my YouTube channel. आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिर बरायहरनाय जाहैबाय। दिनै आं नोंथांमोननो पुना शहरनि लामाखौ देखायनो सानदों। एसे गुसुं राइड खालामनानै बेनिफ्राय 25 किलोमिटार गोजान जागोन आरोना। दा बे 25 किलोमिटार एरियायाव पुना शहरा माबायदि डेभेलप जाखो आं नोंसिनो नैबे भिडिअआव बाइकजों राइड खालामनानै एसे देखायलांनो सानदों। नायलांबानो जाबाय। पुना शहरा माने बेयाव लगभग 80 लाखनिफ्राय लानानै 1 करोड़सिम थायो आरो बाहाय मानसि पपुलेसना। आनिफ्राय दा बेयाव ओरैबायदि डेभेलपमेन्ट जाजोब्बाय कि पुरा पुना शहराव जेसेबां थांग्रा लामा दं बेयाव मेट्र' लाइन बानायजोब्बाय आरोना। दा बानायगासिनोबो दं, कमप्लिट जायाखै। ओमफ्राय काफि डेभेलप होननानै मिथिखागौ बेयाव गोबां बायरानिफ्रायबो मानसि फैयो, बिराद माने खामायनो सुबिदा दं आरो। माखासे भिडिअआव नोंसिनो आङो जायगा नायै जायगा देखायलांनो नाजागोन, मानोना जोंहाबो डिउटियाव थायो हिसाबै बेरायबाय थानो हाया, गोबां माने बिजि जायो। दा दिनै बे ससेल' रेलवे स्टेशननि ओरै साहा जायो आरो दा जों जेनिफ्राय गसंनानै थादों। जुदि जोंनिफ्राय ओरै फैयोबा माने साहायानो जाहैखायो रेलवे स्टेशननिफ्राय। दा बेयाव नोंसोर नुनो मोनगोन कि बेसेबां डेभेलप जादों आरो साथै दा गणेश फुजानि बेयाव माखासे बिराद क्राउड जागासिनो दंखायो। ओमफ्राय नै 10 दिननि उनावसो बेखौ माने गारगोन। दा बै समाव बिसर्जना जेब्ला जायो अब्ला बेयाव बिराद क्राउड जायो आरो मानसिफ्रा हाजार हाजार मानसिफ्रा थांनानै बे जेरै जोंनि आसामाव दुर्गा फुजाखौ बासानि गारहैनो थांबा माने ज' मानसिफ्रा फैनानै गारहैयो, बेबायदिनो सेम बेयावबो माने बिराद लोब मानसि फैनानै गणेश मुर्तिखौ गारहैनाय जायो। दा नायलांदो भिडिअखौ, पुना शहरनि लामाफ्रा माबायदि आरो माबायदि नुखो बेयाव ना। आरो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, आरो नङाबा इन्जय खालामदो, बास नायलांबानो जाबाय। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. नैबे लामायाव दा थांगासिनो दंना, बियो जाहैबाय फार्गुसन कलेजनि FC र'ड लामा होनो। बे जायगायावनो मोनसे सरजनी मार्केट दङ। बेयाव बिराद माने खम दामावनो सिख्ला हिन्जावफोरनि गानग्रा बुस्थुफोरखौ मोनो आरो बाहाय जेसेबांखि गानग्रा जोमग्रा सेन्डेल गस्लाफोर दङ बेयाव 100, 150, 200 बिदिनो 500सिम 1000सिम मोनगोन आरो बेहाय। FC र'ड होनो बियो, बहुत फेभरेट जायगा बे पुनानि। बेयावबो नोंसोर माब्लाबाफोर फैयोबा हिन्जावफोरा खास करके बेयाव शपिं खालामनो हागोन बिराद खम दामावनो। नैबे लामायाव नुदोंना गासिबो बे पिलार बानायनानै दोनजोबनाय, बेबो मेट्र' जाजोबगोन। माने
जेरावखि जेरैखि थाङा मानो नों पुनानि जायगायाव माने मेइन रडाबो बिराद गुवार गुवार जोब आरो जेरैथिंबो मेट्र' जाजोबनो नागिरबाय आरो फैगौ 3-4 बोसोरनि उनावनो बेयाव पुरा कमप्लिट मेट्र' जाजोबसिगोन बेयाव लेफ्ट साइड लेफ्ट हाँ इधर से ये फिर उधर से राइट वो टेम्पो जहाँ जहाँ जा रहे हैं उधर जा गणपति फुजानि थाखाय पुलिसफोरजों पुरा फुजानि सिकिउरिटि जागोन बे दावराव दावसि जाजानो गिनानै बेबायदि सिकिउरिटि खालामखाबाय मुम्बाइनो जोंनि देशआवबो माब्लाबा माब्लाबा बिदिनो फुजा थुजानि थाखाय दावराव दावसि जाजानो गिनानै बेबायदि सिकिउरिटि होनांगौ जायो ओरैबायदि भिर ना दा पुनायाव माने गणेश फुजानि दा मोनायाव नुगोन अहाय मा जायो जा एसे कभार खालामनो हायो खालामसै नोंसोरनो आरो बे भिडिअआव नोंसोरनो पुनाखौनो सेहेरखौ नायहोनो सानदोंमोन आं जायखिजाया फैनानै दा बे भिडिअआव जेसेबांखिनाखि नुवाखैना नोंसोरो पुना सेहेरा एखे जोब बेबायदिनो जेरै जेरै लामा थाङो बिथिं दा मेट्र' बानायजोब्बाय बेलाय बिसोर नुदोंना बानायजोबगासिनो दं आगोला 5 बोसोरसोनि उनाव बे गासैबो कमप्लिट जाजोबगोन Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah. No, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go.
थांथारसै जोंनि खाथियाव सफैथारबाय We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. जायगायावबा माला जागोनलै बेबायदिया एसे गोबावनि उनाव जायगाया बिराद डेभलप जाबाय नालाय लामाफ्रा नै नायनो माबायदि बस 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 पहुंच गया लेफ्ट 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 ओमफ्राय जों दा दिनै पुनेयाव बेरायनायनि नामै जों बाइक राइडनि नामै फैदों फिनिक्स मला नैबे सफैबायानो बिलकुल मोखाङावबो बिराद गुवार लामा नैबेलाय माथो फिनिक्स मला बे बेसेबा गिदिर जायगायानो आरो बेयावनो जेखि जाया बुस्थुखौनो मोनजोबगोन जेसेबांखि आंखौ नांगौ आरो टाइम पासबो खालामफैनो हागोन आरो ओमफ्राय पुनेयाव नैबेबायदि गणेशनि मन्दपखौ बानायनानै दोनो मुर्ति बसायो आरो गावबागाव एरिया नायै नायै माने जेरावबो माने बेबायदिनो मुर्ति बसायनानै दोनजोबो जेरै जोंनाव आसामाव दुर्गा फुजा जायो ओमफ्राय बेहाय पुनेयाव सबसे गिदिरसिन गणेश भगबाननि मन्दिरानो जाहैबाय दागुसेट मन्दिर बेखौ आं उननि भिडिअआव देखायगोन नोंसिनो दा 28आव बिसार्जन जायोनो दा बिनि सिगांनो आं भिडिअ बानायनानै नोंसिनो देखायहैगोन आरो बेखौ मिथिबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय एसेनोसै